बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सासेब्लाबो देरहानो इउपिपिएलआ नाजा। सोरखौ दिनै धमकिखो, सोरखौ दिनै सोंखारिखो, सोर बिसोरो बड'फानि मुं लाफ्लानानै भट बिनानै सोरखौबा देरहाहोनो नागिरग्रा सोर? राजाया सहायनो हानाय नङा, निमाहा होनो हानाय नङा होननानै दिनै बिटिआरआवनो फैनानै दिनै बे उदालगुरियावनो फैनानै दम होनानै गालांबाय। जाय राजखान्थि हान्जाया बड'फानि मुं लाफ्लानानै बड'फानि मुंखौ दिनै सिगाङाव दोननानै गावनि मासिनि थाखाय देरहानायनि सार्थआव ओरैनो बड'फानि मुंखौ लाफ्ला राजनिति गेलेयो, बिथांमोनखौ बर' रायजो राजाया सहायनो हानाय नङा, निमाहा होनो हानाय नङा होननानै दिनै बिटिआरआवनो फैनानै दिनै बे उदालगुरियावनो फैनानै दम होनानै गालांबाय, सोंखारानै गालांबाय। दिनै प्रश्नआ बे, मानगोनां दिलीप शइकिया सार बिथाङा सोरखौ दिनै धमकिखो, सोरखौ दिनै सोंखारिखो, सोर बिसोरो बड'फानि मुं लाफ्लानानै भट बिनानै सोरखौबा देरहाहोनो नागिरग्रा सोर? हाग्रामा महिलारि बिथां ना प्रमद बर' बिथाङा ना दुलाराय बर' फरायसा आफादा ना आबोबा ना बर' साहित्य सभाया? सोर दिनै बड'फानि मुं लाफ्लानानै भट बिनो फैदों? आगोलाव निश्चय बिदों, बड'फानि मुंखौ लाफ्लानानै दिनै इलेक्सनाव देरहानाय निश्चय सोरबाया दिनै बेबायदि षड़यन्त्रखौ खालामदों। बिनि थाखायनो मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा दिनै बुंदों। दिनै बिनि ओंथिया जाहैबाय बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो, बड'फानि आद्रा थानाय मावनो गोनां खामानिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बिथांमोननो बे राजखान्थि हान्जानो भट हो होननानै बुंनो मोना होननाय जादोंना जायाखै बेलाय? नङा होमबा? बिनि मिनिङा बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो, दिनै बर'खौ गेरेमसा महराव जाफुंहोनो नैबे राजखान्थि हान्जायाव दिनै नोंथांमोना भट हो होननानै बुंनो मोना होननाय जादोंना जायाखै बेलाय? जादों। दिनै बिनि थाखाय सोर सोंखारिगोन, सोर बुंगोन बिथांखौ, सोर आसि दिन्थिगोन बिनि थाखाय बिथांखौ? नङा होमबा? दिनै नाय, मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा थाखा फैसा दं, पावार दं, मिनिस्टार दं, एमपि दं, एमएलए दं, एमसिएलए दं, गावनो दिनै चिफ। अब्लाबो नै आंनिनो समस्ति फेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि फर्मान प्रेसिडेन्ट नन्दराम बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोआ मानगोनां प्रमद बर'आ लाखिनो हायाखिसै। नङा होमबा? थाखा फैसा दं, गोहो दं, बोलो दं, लाखिनो हायाखिसै। मानगोनां मार्टिन बिथां दिनै मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिनो बिथां बेसेबां गोबाव थाबोबाय, बिथांबो दिनै बिदि माबायाव बिजेपिआव थ्रोब हाबैबाय। मा जागोन इउपिपिएल दोलोआ? जोंहाथ' फैसा गैया, थाखा गैया, जों रावखौबो बायनो हाया, नङा होमबा? जोंहा थाखा फैसा गैया, नोंसोर बाय लासो। नाथाय दिनै नों मानो बुंजादों बेयाव फैनानै? आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलोआव थांनो आगान सुरगासिनो दं। दै आङो बुंदों सोर सोर थांगोन, खोन्थाहरदों आङो, दिनै नोंथांमोना नुगोन। बेखौनो खावलायदों, दिनै जों देरहानो थाखाय जोङो जुजिगोन। बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सासेब्लाबो देरहानो इउपिपिएलआ नाजा। नलबारियाव मालाबा रायजायो, इउपिपिएलआ सासेबो देरहानायनि लामायाव गैया। रोङियाव माब्लाबा नोंथांमोना सिबदोनो जिरायना रायज्लायो जे जोंहा दिनै मोननै मोनथामनि बारा देरहानाय बेबस्थायाव गैया। मानो? आंथ' नंखाय बुङाखै, आं सैथोखौनो बुंदों। बिपिएफआ दिनै जों नाजागोन, जों सरकाराथ' जोंनि, अब्लाबो मोनसे मोननैबाबो देरहानो नाजा। आं दिनै बेखौसो बुंदों, आं नंखाय खोथा बुङा। नोंसोर जेखौ रायज्लायदों मोनथाम मोनब्रैनि जोंहा देरहानायनि बेबस्थायावनो गैया होनना जेखौ नोंथांमोना रायज्लायदों, आं बेखौनो बुंदों। उदालगुरियाव मोनसेबाबो देरहानो नाजा होनना आं दिनै बुंदों। सोरजों दम होजाखो दा? नङा होमबा? गावनि उथुमाय बे उदालगुरियाव फैनानै दम होजाबाय, फर्मार प्रेसिडेन्टखौ लाना थांबाय, सेस। आं बेखौनो बुंबाय। थेंक इउ।